बिराद मोजां मोनखादोंमोन आरो स्ट'रि आं ओरैनो बुंदोंमोन जे बे खांख्राइ मुभियाव जुदि एसे एक्टिं खालामनो मोनोब्ला मोजां मोनो होननानै माने गोसोआ आं गोजोननाय मोनदों थारैनो गोजोननाय मोनदों बिकज जेरैबायदि जों आसा खालामदोंमोन अडियेन्सनिफ्राय अननाय मोनगोन स' आं बेखौ मोननाय बायदि मोनदों आरो जोबोद मोजां मोनबाय बेस्ट बर' फिल्म एभार सुपार मुभि सुपार एकदम नाम्बार 1 तो एक्टिं खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय मोजां बिराद मोजां The story is so surprising and it's a mixture of such a brilliant story. बिराद गोजोननाय मोनबाय आङो बरिया मुभि एकदम हिट फ्लो होनाय फिल्मखौ सुपार फास्ट হইছে ভাল লাগিছে खांख्राइखौ मानो दोनदों नामखौ आलदा मोनसे थाइलेन्डनिफ्राय हनानै निबो दोनफैनाय बायदिसो मोनदों माने लाइक अनएक्सपेक्टेड आरोना बेवनि इन्ट्रेस्टआ नायनानै बिराद गोजोननाय मोनदों तो हेलो गाइस मैं हूं अभी तामुलपुर पार्क में और यहाँ पे खंखराई मूवी का प्रीमियर शो चल रहा था आज तो मैं आ गया यहाँ पे देखने और मूवी के बारे में बताए तो मूवी कॉमेडी बहुत सारा कॉमेडी है और अनकॉमन टाइप का कॉमेडी है मतलब हमने कभी बोडो फिल्म में ऐसे कॉमेडी नहीं देखा तो ये बहुत ही अच्छा कॉमेडी मूवी है तो देखिए आप लोग भी अगर इंटरेस्टेड हो तो खांख्राइखौ लानानै जोबोद मोजां मोनसे सावथुन सुजुदों आरो थारैनो जोबोद गोजोननाय मोनबाय नायनानै आं आसा खालामदों बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन आरो दिनै आं साबायखर बावदों खांख्राइ फेमिलिनिसिम जेथु आंखौ मोनसे महान मोनसे गेदेर दायित्व होदों जेराव दिनै दिन्थिजेननाय हाबाफारि बेवहाय आंखौ आलारि बाथि फोजोंनानै दिनै दिन्थिजेननाय बे जा हाबाफारि बेखौ आंखौ बेखेवनो होनायलाय आं साबायखर बावदों खांख्राइ फेमिलिनिसिम बयबो नायदो लोब लोब नायनो फैदो ओंखारदो खांख्राइखौ जेरावबो लांदो बयबो रायजो राजाया गोजोननाय मोनगोन बयबो पारफेक्ट एक्टिं खालामदों रावनिबो माने फाव खालामनाया खम जायाखै बयनियाबो पारफेक्ट जादों जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम खांख्राइ मानो मुं दोनखो बेखौ नोंथांमोना नायोब्ला निस्सय गोजोननाय मोनगोन बुजि मोनगोन जोंनि गेजेराव बेबायदि खांख्राइ बायदि जोंनि गामि ओनसोलाव माबायदि जाथायफोरा जालांदोंमोन आगोलाव बुजिस' हायियाव बेखौ लानानैनो जोबोद मोजां सुजुदों आरो फाव खालामग्राफोरा फाव खालामदों निस्सय बयबो माने अनसायनाय होगोन आं बेखौनो मिजिंथिबाय